सिनेमा शुटिं खालामदों। शुटिं जोगोन शुटिं गादों शुटिं लानाय नुलाबायफैबाय नै लोगोफोर नै जाहा बालुंमारि गामियाव हाबा जानो फैदों ओमफ्राय मोनफैबाय जायगाखौबो एसे गोलाव थांबावनांगौ आरो बै नुहुरनायानो बिब' बिनानाव थांनाय बिब' बिनानाव ओमफ्राय माबा बेलस्रि एक्ट्रिससो बेयो बबा फिल्मनि उन्दैयाव एक्ट्रिस जानाय गोदो उन्दैयाव ओमफ्राय हाबा जाहैसै लोगोफोर नायलांबाय थादो मेरला सिनेमा गाबायना आंहा जुजाइनि अराव एक्ट्रिस बिमा जादों आरो सर्ट मुभि मोननै मोनथामसो लाबाय ओमफ्राय फानजामुथि फारला गोदो फान्दालुफिननि सारादुआवहाय राजकुमारि जादों क्रिस्टिबो मोसायोमोन ओमफ्राय गोदो फाइनाल होनाय समावहाय माबामोन आरो दिल्लीयाव क्रिस्टि मोसाहैनो मोननो नागिरदोंमोन दा फाइनाल होनांगौखाय गैया जोङो आंहा मेट्रिक फाइनाल होनांगौखाय मोसाहैनो मोननाय जायासै आरो माने जोंहा कालसारनि मानसिखासो जाहैबाय थादो होमबा लोगोफ्रा नारिया मोजांथारहाय नै मालाय टट' सालायग्राया हिनजावसोमोन हबे थांनाया नारिखौ दै दंलाय हनै दालां मोनसे मोजां खामानि दैया खालबाहार वाव एसे मोसालांजागौमोनहाय बिराद मोजां जायगाया मालाय हाबा थिलियाव सफैबाय आरो नै बालुंमारि गामियाव हाबायाव सफैबाय आंनि बियादै जाबाय आरो हा औ सानजों फैदों दे जिरायथ'दो हिनजाव गोदान हौवा गोदान बिमाया जोंनि बिब' जाबाय आरो बिब' गोलैबाय हनै मैया हिनजाव गोदाननि बिफा नैबा बिमा हिनजाव गोदाननि भिडिअ कल खालामहरबावबाय बिनानावा ओइ नायलाय जाथि खुरमाया जोंना आयु थैखाबाय ओमफ्राय बायसो लोगो मोनफैजोब्बाय औ बिनानाव बेहायसो लोगो मोनफैजोब्बाय दाना जा सुन्दुरि सुन्दुरि गोजाखा मालाय ओइ बिमानैया हनै नै बेबो आंनि बिमानै ओइ माबायानो खेर'निया मावरा गामिनियानो खेर'नि गोदो सुन्दुरियानो लाजाबि ओमफ्राय माबा मोजाङै थाबायाबा लेफ्रा दालाङाव गाब्र'ना आथिं बायगोन होनलायलायबाय नामा मेथाइया आगै खेर'नि होनलायलायनाय आयौ नै नुलायला ओमफ्राय बिहामजो गोजा आंखौलाय बाजैसो जागोन हाबायाव लोगो मोनलायला फैजोब्बाय नै गान गाग्रासो एक्ट्रिससो हिनजाव गोदाननो हरनो नागिरनाय पास हाजार ओमफ्राय गद्रेज
อะไรมาफिल्म गाबाय थायो बांसा औरिया भाब नङा औ ओमफ्राय गलामनि मोदै औ मादै दांखोजोंबो लानाय समायना बिबारनि गेसाव देन्था र' सनानि आस्थाम लाजोबनाय सेल्फि लानांगौ जाहा फै आनै नै आनै आंनि आनैया दे हिर'नि आलुमारि हाबायाव फैदों बेहाबो बबा फिल्मनि एक्ट्रिस उन्दैयाव एक्ट्रिस जानाय कालसारनि मानसिसो डान्स टिचार मोनबावबायसो बेहा हारिमुआव आंहा थारावसो डान्स टिचार दाख्लि बदि सिफायनायाव सिख्ला देरलायलायबाय मा नाम होनदोंमोनलाय नानि आंना तुहिना नोंनालाय माहा हाबा जाहैदोंमोन ए औ दुरि गोजा जाथि खुरमायानो जोंना ओमफ्राय लोगो मोनलायनाय जाया ओमफ्राय जोंहानि माइनु आरो मा जायो बेबा Kau đang Này, Hazar Upin Saradua बेहा रुफामुथि औ थना मा मोनलाय नोंहा आमथिलाहाय थनामुथि जादों ओमफ्राय फानजामुथि जादों सानैजोंमोन ओरैजाय सारादुआवहाय फानजामुथि फारलायाव फानजामुथि फानला दोनैसो लोगो मोनलायलायबाय जों गोदो गादोंमोनहाय गोदो सिख्लायाव गादोंमोन ओमफ्राय जोंनि गानखौ केसेट बानायनानै ओंखाम गोरलै जानायाव गालायलायबावदोंमोन 500नि हरसेयाव गायोमोन केसेट आं गोमाबायसो दाना नागिरफिनदो गैलाय आदै ब्रजेनाबो गोमालांबाय बेनावसो दंमोन बेनावसो थागौमोन सोरनावबा दंदां दाबो बेहा फानजामुथि फारलामोन नालाय ओमफ्राय बेहा रुफामुथि औ थनामुथि ओमफ्राय सासेया रुफामुथि एक्ट्रिसा साथाममोन आरो ओमफ्राय खानायफ्रा खम गोलाव मोनायो आखब मोनहैलायनाय स्र' स्र'नो जोङो खानाय जागोन फाग्ला जाबाय मानसिफ्रा औ फाग्ला जाजोबबाय बिनाबा अरखिबाल बे समाव अरखिखा ओमफ्राय जेरावखि फांसन जाया होसोलांग्रा नागिरग्रा मोसाहैयो गानबो खनो नैबे फक ओमफ्राय दतमा हारिमुआव लेखा नागिरनायाव नैबेनि फक फार्स्ट थांनायखौ लेखाखौ मोनदोंना औ मोनदों ओमफ्राय गोसोआव दं आरो गैबावला बिहासो नागिरो बिहा दतमाव माबानोसै नालाय गानसै नालाय बिहा मोनजोबबाय ओमफ्राय मोनजोबबाय बियो जों फुराना प्लेयार माबा क्रिस्टि मोसाग्रा जोंखौ बाहा सिनायबावनांगौ सिनायनानै क्रिस्टि मोसादोंमोन रामफलाव बिराद बुरजा मोसानायाव मोसाहैलायलायदोंमोन ना जोङो ओमफ्राय फार्स्ट ग्रुपआव वान ग्रुपआव जोंखौ दोनलायबावोमोन दा औ सिगां थानायनिफ्राय नायबावोसोमोन ओमफ्राय आंहा फाइनाल होनांगौ समावहाय माबा दिल्लीयाव मोसाहैनांगौमोन क्रिस्टिया गैया थांनो मोनासै आरो हाग्रामानि जिनाहारियाव आंखौ एक्ट्रिस रायलायदोंमोन ओमफ्राय फाइनाल लिरनांगौनि थाखाय गैया थांनाय जायासैलाय बेहायनोथ' बे माबाया आवसान रायलायदोंब्रा औ आलायारननि जों दाउबुरिया मोनबाय ओमफ्राय बेहा एक्ट्रिस मोनबाय आरो हाग्रामानि जिनाहारियाव नङाबा बिबार गावदां नोङो बे फेसनखौ लानांगौमोन नों औ जिनाहारि फेसनखौ लानांगौमोन बियो औ आंसो थांनांगौमोन ओमफ्राय मेट्रिक फाइनाल होनांगौनि थाखायनो गैया थानांबाय थांनो माबादोंमोन आरो आंखौ लेंहरगासिनो बे दा जोंथ' बिसिया माबा मोसाफिनदोंनो जोंहा बागुरुम्बा मोसाफिनदों लोगोफोरखौनो माहाबा थांबासो मोसालायलाय दालाय बा आब' नंबाल नालाय जोंहा
Abu kemudian masai. dongbawo Abu kemudian masai. dan kusagra ni mobile biयो abu kolpना Hukum kayak gini. लोगोफोरनो खिथाहरदा Hukum kayak gini sih. औ Gue kan hukum nih. Abu nih hukum lah ya. kolpना बालुमारि हाबा जाफैनायाव लोगो मोनलायलायबाय मालाय क'क्राझाराव थायोना नों मोजां खेबदोंब्रा गोजाननिफ्राय खेबदो औ ओरै राननायाव दिगदार जादों बे आंनि बिमाय आमाय जगेश्वर आरो गोदो बालुमारियावनो दा क'क्राझाराव थायो कालसारनि मानसिसो बेबो नै आहा आमाय जगेश्वरजों लादों थेंक इउ सार गावखौ भिडिअ खालामथारनांगौनो बिमाय बिमानैनि बियादैनि फिसाजोनि हाबाहाय अयथासार जायो फाग्लिया हालुमारियाव आं जाथ'ला बाजै नै आंहा केमेरा खेबदों एकदम भिडिअ खेबग्रा जादों आङो बिसोर जानायखौ नायदां बिराद जायो सानैबो नायगोन सासेया जानाया अयथासार बेदरखौल' जायो बेदरखौल' जानाय आदार फुथुलाय जाखाङा बिसोर दाबो गिलुफोर जायो नायलाय नोङो थांलाय नोङो खाथियाव थांलाय नोङो नैबे आदा जगेश्वर बे बियानै जायोलायनो बे फाफिनि गावदांनि बे गावदांदाङा आं दहाय खेबनो रोङाखै दासो खेबफिनदों आङो औ नुबाय बिमाया नुवाखै जानाया हाखा हुखा गय जानाया गिलु फालु रायखस बै जारौनि सार जायोलायनो बेहा बे आदाया फैगोनसो दा रायखस बायदि जायो बे आदाया गयखौ नुबाय माखा मुखा जाबावबायहाय फैसिगोनसो आयु नायनाय आलासिफ्रा नै जि मोजां जादों हाबाया नैबे फाफिया नै जि नुबाय आंखौ खेबजाफिनबावो फिदिंफिनबावो नै बे बाजारावा नांला आं बारा खहे बहाखाय नायजानो एसे उसुबिदा मोनो खहे बहाखाय नायजानो उसुबिदा मोनो आङो नांला आंखौ खेबनाङालै ओहो आंखौ खेबनाङा बिसोर सानैखौ खेबग्लिजोबगोन आं दोखो खेबलांजोबबाय नै जाखांखाबाय होनबावबाय दहायनिफ्रायनो दहाय खेबनाया जायाखैहाय बेदर जानो फैबाय नै नैबे जाहैबाय जोंनि बाजै बिमा नैबे गावदांनि नै बिसोर बिब' बिनानावथारबाल बिमानियाबो गावदांदां बिजानैयाबो गावदांदां हाफां गोजा नैबे बिनानाव नैबे माबानि दिपालिनि बिनानाव बेहा सेरेरे गन्थं गोलाव नै बिसोर सानैया बिमानै बिजानै नाब्ले फैबाय बेनि सुन्दुरिजों हायामोन ब्लेक बिउटि बाल बे बाजैया दख'नायाबो गावनो दायो ओमफ्राय गाज्रि कालारनि दख'ना दालायलायोमोन बे नुबाय बिमानिया खर'आनो बेरगावनोसै बे साथामबो बिराद माबा सर्ट मुभिबो गायो सिनेमाबो गायो बिसोरो फैगोनसो नुबाय बिजामादै फैबाय होननानै खिथालागासिनो बिजानैनो बिजामादै फैबाय होननाय नुबाय जानायाव नै सासे माखौ थिखोखोथाय बानलु जाखो ना मा जाखो हारा बावसो हारा अरबावो गथ'आ मा सिगां दे बे गथ'आ आयु बेगें सोबनायाव अस्थाद बै माबा इउटुबाव हगारनायफोरबायदि जानो रोंथारगोन बियो फाग्लिफ्रासो बिस्राथ' नै रायलायनाया इन्ट्रेस्टआनो थैनोसै सानैजों बियानै बिमानै दे रायलायखानोसै दिनैसो मोनदोंना बिसोरो रायलायनो ओइ भाबसि मासिगाब जाखो भाबसि बेलाय गावहा भिडिअ खालामग्राया
आब कल्पना ओइ आंखौ बाजैसो लिङोमोन ना नों कालसाराव ओंखारग्राखा जोंना आब'आ दाना बाजै होनला बिनानावसो होनसै जानला मोनला दाबो सुन्दुरिनो दं मालाय बहा दाननो हानांगौ सिनेमा ओंखारग्रा मानसिखौलाय मा थांखो बिलाइ नै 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 जाथि खुरमा बालुंमारि हाबायाव लोगो मोनफैबाय ओमफ्राय सेलफि भिडिअ खेबनाय जाबाय आरो न'नि गोजा गासिबो जेव नै बेनो गाहाया एक्ट्रेस बिमानि बियो नैबे एक्ट्रेस फिसा नैबे एक्ट्रेस बिमानि फिसा नैबे एक्ट्रेस बिमानि फिसा गासिबो एक्ट्रेस बिमानि बिजायो गान गाग्रा गोजा ओमफ्राय नैबेहा ओरैनो सेर थांग्रा हारिमुनि गोजा गावनो आसोल सेर थांग्रा नैबेहा दे जोंसो लोगो मोनलायलायदों नालाय बयबो साबसक्राइब खालामनानै होनांगोनहाय लोगोफोर नङाबा नैबे बिनानावा बिराद दुखु मोनगोन नैबे बिनानावा एक्ट्रेसआ होमबालाय बिदायबो लाबाय बिदाय लानोसै आरो भिडिअ खालामलाबायनोसै माइन' बेहा आनि केर'निनि आरो जगेसा बिबोनां फैया फैद' ओरै फै ए फैया जा माबा बे आदै हाबा जानायनि बिदाना फंबाय नोंलाय औ हाबा जानायनियाथ' माबासो जायोना आदैसो जायोना ए नोंसिनिसो ए नोंनि फिसालासो नुलायलाया नालाय ओमफ्राय आंहा बे हिनजाव गोदाननि बिदाबा फंबाय सानदों थेवबाबो सोमोन्दोआ बिदिनो गोग्लैलायबाय आरो औ बिदा जागोन ना बिदा माने माबा आब' जायो हिनजाव गोदान एक्टरखा उन्दैया नुबाना न'निजों न'निनो नुलायलाया नै हाबायावसो माबा लोगो मोनलायनायखौ नुवाखै गोदावसोराव ओमफ्राय सुन्दुरि गोजाखाहाय जोंना गासिबो न'नि मानसिफोरानो लाजाखाया नै नानिया सुन्दुरि गोजाखा नै सासेया रंजालिमोन ना नानि नोंस्रा सिख्ला जाबाय नालाय ओमफ्राय आब'आ मा जायोमोनलाय आंनि बिदानो बयजों टिभि बार बयबो साबसिन खालामनानै हो जाबायना होननायखौ जाबायना आंनि बिदानो बे माबा मा होनलाय बयजन्थि बिनि माबायाव साबसक्राइब खालामनानै हो जाबायना बाय दे गोजोननाय थाबाय आंनि बिमानैसो नालाय बेयो जोंना उल्थाफानि ओमफ्राय माबा ओरै इलिंमारि दतमा जायनारि गासिबो आहा उल्थाफानियाव जोनोम माबा आदायासो उल्थाफानियाव जोनोम ओमफ्राय आहा जायनारियाव जोनोम ओमफ्राय आंखौ मानबायनाय समाव उमानगराव लांबाय बाल दतमा उमानगर खारलांबाय जोंना बिफाना साख्रिया सोलायलांनानै गोदोहाय दे नै बेहा आंनि बिब' ओमफ्राय गुमैया बोरोथोराय बेहायनो बालुंमारि हाबायाव हाबा जाफैबाय आरो ओमफ्राय नैबेहा नानि मा नामथाय ओमफ्राय आदाबारि गथ' आदाबारियाव हाबा जाहैदों नै हौवा गोदाना बिजामादै जाबाय थांसै होनबा बाय दे